खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आंनि नामा सबिना बर'। आं गुवाहाटीआव थायो। आं मोनसे गोदान इउटुब चेनेल खुलिदों। चेनेलनि नामा आं गावनि नामावनो खुलिदों। नोंथांमोना आंखौ अननानै सापर्ट खालामगोन, आंनो अननाय होगोन होननानै आं आसा खालामबाय। बेयो आंनि फार्स्ट ब्लग। जों दिनै पिकनिक जानो फैदों 2022 नि लास्ट डिसेम्बराव मawkhrang पिकनिक स्पट वेस्ट खासि हिल्स मेघालयाव। आसा खालामबाय नोंथांमोना आंनि बे ब्लगखौ नायना मोजां मोनगोन होननानै। थुदो बिदिब्ला आंनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। नै रायजोफोर, जायगाया जोबोर मोजां नायनो। नै जोङो ब्रिज गाखोदों। बे ब्रिजखौ गाखोनानै खासि हिल्सआव थांनोसै, गय बागानाव। आङो बेबायदि ब्रिजआव फार्स्ट टाइम गाखोबाय। बिराद गिदोंमोन आङो, खुनुरुखुमसो बारनो हादों। जों दा थांगासिनो। बिनानाव दङ, आं दङ। नै जों दा थांगासिनो। दलं मोनबाय, दलं बारनोसै। दलं बारनानै गाखोलांबाय थानोसै। नै गय बागाना बिराद मोजां। बे हाजोआव गय बागानल' गोजा, बारा न' गैया, गंसे गंनैल' दं। गोजौखै दङबो जानो हागौमोन, जों गोजौखै थाङासै। नै जोङो गाखोलांगासिनो हाजो गोजौआव। गाखोयै गाखोयै मेंलायबाय। नै गोजौनिफ्राय बे सिंखौ नाहरबा बेबायदि नुयो। जोङो दा गाखोलांगासिनो। जों दा फैफिनबाय। ओंखामबो सङाखै नालाय जों दा ओंखाम संनानै जाहैनोसै। साब्रैल'सो नालाय जोङो, बेनिखायनो ओंखामखौ संथ'वाखै, बेरायग्रोनानै लाबाय। बेनि उनाव संनानै दा जानोसै। नै जोंना बिनानावा अमा बेदरजों आलुजों संगासिनो। अमा बेदरखौ जोङो न'निफ्रायनो रुनानै लांखादोंमोन। नै जोंना सासेया अन्थाइ सायाव बारखोनानै थाबाय। ओंखाम मोनसान्दि गथ'फ्रा दसे गेलेगासिनो। दलरखौनो थाया, बिराद दुस्थ' गेलेगासिनो सानैजों। ओंखाम ओंख्रि मोनबाय जोंना, जों दा जानोसै। जोंना ओंख्रिया अमा बेदरजों आलु, बेनिफ्राय टमेट'जों नाजों रोसि संदोंमोन, ओमफ्राय दावदै दैसे दैसे रुनानै जाबाय। बेनोसै जोंनि ओंख्रिया। जों दा ओंखाम जाबाय। जोङो दा ओंखाम जागासिनो। ओंखाम जानायाव बारा रायलायबाय थाथ'ला, सिरि सिरि जाबाय थानोसै। नोंथांमोना जानांगौ आंनि बे भिडिअखौ नायनानै बरिं मोनदों। बरिं मोनब्लाबो नायसाबदो रायजोफोर। नै जोङो दा ओंखाम जाखांबाय, जाखांनानै थोरसि सुगासिनो। थोरसि सुनानै न'आव थांनोसै। नोंथांमोनाबो सोरबाफोर फैनो गोसोब्ला फैनो हागोन। बक' जानानै थांनांगौ, बक' बारनानै उखियाम होननायखै हाबलांनांगौ। बेनिफ्राय हाहिम होननायबो मोनसे जायगा दङ। नोंथांमोना आंनि बे ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आं बिदिनो नोंथांमोननि गेजेराव मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन। आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। दिनैनि थाखाय